19 सेप्तेम्बर खालारनि रादाबाव नोंथांमोन बयखौबो बरायबाय। अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ लाइक आरो साबस्क्राइब खालामना हो। दानिया फैदो दिनैनि रादाबनि हेडलाइन्सआव। आथिखालाव जयनिं हाबाफारिया जायगा जायगायाव जाबोनायखौ जोङो नुनो मोनबोगासिनो दं। बयबो गावबा गावनि दोलोखौ फैगौ बिसायख'थियाव देरहानो थाखाय गावबा गावनि दोलोआव जयनिं लानायखौ जोङो नुनो मोन्दों। थिग बिब्दिनो मैया जमदुवार ब्लक बिपिएफनि बानजायनायाव गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय खासियाबारियाव गोगोम जयनिं हाबाफारि लानाय जादोंमोन। बे जयनिं हाबाफारियाव बिटिसिनि बारग' सीएम हाग्रामा महिलारि बिथाङा बाहागो लाफैयो आरो बे हाबाफारियाव जयनिं जाफैनाय बयखौबो बिथाङा बिहु गामसाजों बरायो। बे जयनिं हाबाफारि बिपिएफ इउपिपिएल कंग्रेस आरो गुबुन गुबुन हान्जा आफादनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे गासै सा 3,000सो रायजो राजाफोरा बिपिएफ दोलोआव जयेन जाफैयो आरो बे जयनिं हाबाफारियाव बिटिसिनि बारग' सीएम बिथाङा मोन्नैबो दोलोआ गोरोबलायनायनि सायाव माखासे बिबुंथि लाखियो। बिथाङा बुङो दि गोरोबलायनायनि थाखाय सावरायनाया जागासिनो, नाथाय बे सावरायनायनि गेजेरावनो माखासे लिडारफ्रा नंखाय बांसावगासिनो दं होन्नाबो बुङो बिथाङा। आरो बिथाङा बुंबावो दि सावरायनाया मोजाङैनो जानांगौ, जायोब्ला मोजां आरो ज' जानायखौ बिथाङाबो लुबैदों होन्ना फोरमायो। ज' जानायनि सायाव बिथां महिलारिया खेंफोरथि होनायखौ बे भिडिअ क्लिपनि गेजेरजों नोंथांमोना नायलांदो। दिनै जमदुवार ब्लकनि आन्दाराव गोबां इउपिपिएल, गोबां बिजेपि आरो गोबां कंग्रेसनि कर्मि नेताफ्रा जोंनि दलाव हाबदों। बाय सराइबिल समस्तिनिबो दं, जमदुवारनिबो दङ। मथथे बेसेभाग इउपिपिएल मानसिफ्रा जोंनाव हाबदों आरो बिजेपिनिबो दङ। मथथे जमदुवार हिसाबै दिनैनि दिनाव जों बुंनो हायो स्पष्ट जाबाय, जमदुवार समस्ति हिसाबै बिपिएफ दला देरहाफिनबाय। आगोलावबो देरहादों, एबारबो देरहागोन। खोथाया बेनो। सावरायनाया बिपिएफ आरो इउपिपिएल सावरायनाया जागासिनो दं। खेबनै खेबथाम जाबाय। सावरायनाया मोजाङानो जानांगौ, जायोबा मोजां। आंबो दिनै ज' जानायखौ लुबैदों। खिन्थु बे सावरायफुबाय थानाय समावनो बे इउपिपिएलनि माखासे नेता कर्मिफ्रा ओरैबायदि ब्लेकमेल खालामगासिनो दं। थारमाने बे माने जोंनि दलखौ सेस खालामनो नाजादों, नस्थ' खालामनो नाजादों। बिसोर बुंदों जे इउपिपिएल आरो बिपिएफ मिलायखासिगोन आरो हाग्रामाया दिसपुराव थांनानै मन्थ्रि जाहैसिगोन आरो प्रमद बर'आ बिटिसिनि चिफ जाफिनसिगोन होननानै माने बांसावगासिनो दं बिसोरो। खिन्थु बे खोथाया नङा। थारमाने बिसोरो जोंखौ सावरायनायनि नामाव सावरायबाय थाफ्लानानै जोंनि बिपिएफ हान्जानि मानसिफोरखौ बोलांनाय। प्रमदानो बिटिसिनि चिफ जाखासिगोन होननानै इउपिपिएलनि मानसिफ्रा माने जोंनि बिपिएफ हान्जानि मानसिफोरखौ फैसा होयै लांबाय थादों होननाय खोनादों। बे एकदम मिसा खोथा। आङो बिटिसिआवनो थागोन। बिटिसिआवनो जोङो खामानि मावनांगौ दङ। दिसपुराव जों खामानि मावो। बोरै खौसे जायो जाया, सिट शेयारिं बोरै खालामा बे सावरायबाय थादों। दा जेबो बुंनो हाया। जोंना खोथाया मा, दा बिपिएफ हान्जाया सरकार दानाया 100%। जोंनिफ्राय आरोबाव सोरबा थांनो लुबैदोंब्ला जों हगारगोन। थांनाया मोजां, मानसिया एसे गेसें जानांगौ, होमबा मोजां खामानि मावनो। बांद्राय होंगो दोंगोबा माबा जाया। थांनायफोरखौ मोजांसो मोनदों। जायफोर थांदों बिसोर थांथोंसै, आरो सोरबा थांबावनांगौ दंबा थांथों। खिन्थु जोङो बिपिएफआ 2025आव 100% सरकार दागोन। बास जोङो थांनोसो होगासिनो दं। सोरबा एसे उल्था फाल्था सानग्रा मानसिफोर बिराद मोजां दे जाबाय। एसेनोसै दिनैनि हादरनि रादाबाव। अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ साबस्क्राइब आरो नटिफिकेशन बेलखौ अन खालामनानै ला हादरनि रादाबनिफ्राय नटिफिकेशनखौ मोननो थाखाय।